आंनि मुङा डक्टर भुवनेश्वर बर्मन, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भेरगाव साब डिभिसन, आसाम। सस्ति होमिअ फार्मासि। दिनै 2003आव नेसनेल होमिअ कलेजाव गुवाहाटियाव एडमिसन लानानै 3 इयार्स फरायदोंमोन। बेनिफ्राय पास खालामनानै ओमफ्राय गावआनो भेरगाव साब डिभिसनाव 2006आव क्लिनिक खुलिफैदोंमोन। बेनिफ्राय दिनै प्रेक्टिस खालामनानै आंनि रानिङा जाबाय 20 इयार्स मिनिमाम प्रेक्टिसा जागासिनो ओमफ्राय। बहा लादों प्रेक्टिस? प्रेक्टिसखौ आं बेवहायनो पास खालामदोंमोन आरो बेहायनो दङ, दाबो दासिमबो दङ। दा बेवहाय जोङो माने गोबाङानो दायो नोंथांनि खाथियाव फैयो एक्सुवेलि। आं दिनै अल जिखिनि प्रेक्टिस खालामगासिनो, बेयाव अकल खुनु बिभागनि खोथा गैया। अल ट्रिटमेन्ट, जिखुनु ट्रिटमेन्ट आं खालामगासिनो। गोजान गोजाननि बेमारि दिनै अल आसामनि बेमारि आंनाव फैयो। बांसिन बेमारियानो जाबाय आंनि गाइन'लजिस्ट, खुदिया मोनै, जायनिखि 10 बोसोर 12 बोसोर हाबा जानानै खुदिया मोनाखै, बिथांमोना फैनानै आंनियाव 99% रिजाल्ट मोन्दों आरो मोनगासिनो, रानिं फैगासिनो। आरो अल बेमारखौनो नायो आङो, paralysis, all disease, skin disease, mental disease, all बुंनो भुल गैया। जोंनि हमिय'आव खुनु बिभाग गैया, अलखौनो फरायनांगौ जायो। ओंखायनो नाम्बार वानाव आङो गाइन'लजिस्टआव आं दिनै एवार्डबो मोननो हादों। माब्ला एवार्ड मोनखो, मा मा मा? आं फार्स्ट एवार्ड मोन्दोंमोन 2023आव 27 मार्च, आइकन एवार्ड मोन्दोंमोन अल इण्डिया बेस्टआव नागपुराव। बिनि उनावहाय बे मायथाइयावनो 2023आव लास्ट डिसेम्बर 13 लखनौआव, इउपि, उत्तर प्रदेशआव, बेवहाय आं रत्न बान्था मोन्दोंमोन। बिनि उनावहाय थांनाय 14 जुलाइ 2024आव आं जेरावनाखि बुहुमनि नाम्बार वान हटेल दुबाइ बुर्ज आरबाव बेवहाय बेयाव इन्टारनेसनेल जेरावनाखि होमिअ अल सार्भिट टु, बेवहाय आङो गाइन'लजिस्ट हिसाबै एवार्ड मोननो हादों। आरो बेवहाय आंखौ एवार्डखौ बबाव बेस्ट, बबाव नायबाय थानो? जाबाय फट'। हा? सानो जे दिनै आं खोनानो मोनो बहुद मानसियानो बिदि गोग्लैना दङ, खुदिया मोनै, हाबा जानानै बोसोरनै, बोसोरथाम, बोसोरबा, 10 बोसोर हाबा जानाय उनावबो खुदिया मोनाखै। बिथांमोना बहुद जायगायाव गिदिंनानैबो मोनाखै, बहुद थाखा गारनाबो मोनाखै। एल'पेथियाव थाङोब्लाथ' बहुद थाखायानो थाखा, बहुद थाखा नांगौ जायो। लाख लाख थाखा गारबाबो गथ' खुदिया गेरान्थि होनो हाया। ओंखायनो जाय मानसियानोखि एल'पेथियाव थांनानै बहुद थाखा गारनानै गथ' मोनाखै, आंजों एसे जगाजग खालामनानै बिथांमोना फैनो हायो, ट्राइ खालामनो हायो, माबायदि रिजाल्ट मोनो। आंनि नाम्बारा बेवहाय होनाय जागोन। बे नाम्बार मथे एड्रेसा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट, भेरगाव साब डिभिसन, रेलवे स्टेसन खैराबारियाव ओंखारबानो जाबाय। आरो बासाव फैयोब्ला दिमाकुसिथिं फैनो हागोन। प्रपार जायगाया? प्रपार जायगाया जाबाय भेरगाव साब डिभिसन। कन्टेक्ट खालामनाय मबाइल नाम्बारा जाबाय 8638171661, 8638171661। आरो मोनसे नाम्बार दङ 9678756797, 9678756797। ओंखायनो बर' रावजोंबो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन, फैनानै बर' रावजोंबो आंजों रायलायनानै डिसकास खालामनो हागोन। किसुमान। बर' पेसेन्टआ हारसायाव थांनानै, हारसा डक्टराव थांनानै गावनि खोथाखौ फोरमायनो मोजां फोरमायनो हाया। ओंखायनो बिथांमोनाबो बेमारखौ मोजां बुजि मोना। ओंखायनो ट्रिटमेन्टआव हयथ' जायाबो जानो हागौ मोजाङै। आंनाव फैनानै आरामै माने खुलायै बुंनो हागोन, बर' रावजों बुंनो हागोन। बुंनानै खुदियानि असुबिदा आरो फैबाथाय सानैबो फैनांगोन, सासे फैबा जानाय नङा। आरो आंनाव फैयोब्ला आगोलावनो कन्टेक्टआव एसे रायलायनानै माबायदि फैनांगौ, माबायदि रेडि जानानै फैनांगौ, आं बेखिनिखौ आं फनाव बुंनाय जागोन। गाइन'लजिस्टनि बान्थाखौ मोननो हादों। बे बान्थाखौ वर्ल्डनि वर्ल्डनि बिथां मुंदांखा जन्टि रुड क्रिकेटार, नाम्बार 1 फिल्डिं अलराउन्डार, बिथांनि आखाइनिफ्राय आं मोननो हादों। आरो लोगोसे बेहाय लण्डननि सासे डक्टरबो दंमोन, बिथांनि नामा आं लिरनायसै। दुबाइनि रयेल फेमिलि बिथांमोनाबो दंमोन। बेवहाय आङो बे एवार्डखौ मोननो हादों। बे बान्था मोननायनि आन्दोआव मा दङ? बिथिक माने सामिटआव थांबाय, नोंथांखौ बेबायदि मान होबाय, मोननायनि बिनि आन्दोआव मा दङ? बिनि आन्दोआव जाहैबाय आङो दिनै प्रेक्टिस खालामै खालामै 2006निफ्राय प्रेक्टिस खालामनानै बे गाइन'लजिस्ट खुदिया मोनै बे रिजाल्टखौ बांसिन बे बार्नेट हमिअपेथि कम्पानिनि जिथु CMD सार नितिश कुमार दुबे सारा, बिथांमोना आंनि जिथुनाखि शेयारिं, फेसबुकआव शेयारिं, बे बुस्थुखौ अल इन्टारनेसनेल डक्टराव शेयारिं जादोंमोन। शेयारिं जानानै ओमफ्राय बेहाय आंनि रिजाल्टखौ बांसिन नुदों, 99% रिजाल्ट नुदों। रिजाल्ट नुनायखाय आंखौ खुनु हमिअपेथियाव खुनु गाइन'लजिस्ट बिभाग गैया, खुनु जेरावबो जेबो बिभाग गैया, खिन्थु आंखौ गाइन'लजियाव नाम्बार 1 होननानै बे बान्थाखौ आंखौ मान होदों, आं मोननो हादों। दासिम दा आंनियाव 2006निफ्राय दिनैसिम बुंनो थाङोब्ला आंनियाव 300नि मानसि आंनाव साक्सेस जादों। आरो जाय मानसिया आंनाव फैनानै ट्रिटमेन्ट लादों, धैर्य हमनो हादों, बिथाङा खुनु रिजाल्ट मोनैनि खोथायानो गैया। 1% मात्र किसुमाना माने फेलार जादों, जायनिखि टाइम मथे मुलि लांफायाखै, जायनिखि माने खनसे लांनानै नेक्स्ट टाइम फैयाखै, जगाजग खालामाखै, गोजान जायगा गोजानाव फैनानै फैनो हाया, बिथांमोना फेलार जादों। जाय रेगुलार मुलि लांफैदों, दिनै क'क्राझारनिबो सानैसो मोनलांबाय, बङाइगावनि सासे मोनलांबाय, बिथिं राङापारानि सानैसो मोनलांबाय, शिबसागरनि जेरावनोखि एल'पेथिक डक्टरा IVF खालामनानै 8 लाख थाखा गारनानैबो बिथांमोना मोनाखैमोन। आंनाव फैनानै बिथांमोना अनलि 3 मान्थस कर्स खालामनानै 12,000 खरसा खालामनानै अनलि बेयावनो बिसोरो खुदिया मोनलांदों। आरो बेबायदि बहुद केस दं, एल'पेथिनिफ्राय सौग्रुजायै जायै फैनाय, एल'पेथियाव जिन्दिगिनिसो गथ' मोना होननानै बुंनाय रेकर्ड दङ। बेबायदि मानसियाबो आंनो फैनानै 1 मान्थ 2 मान्थ अनलि 1 टाइम मुलि लांनानैबो आंनो खुदिया मोननानै साक्सेस जादों। आरो आंनि फार्मासियावबो भितरावबो बे पिक्सार दङ, बेयावबो बिथांमोना नायनो हागोन फैनानै। आरो प्रुफ मोननाय मानसिबो दङ।